बिदिनो गोसोआ इदि बर' मिरिनाय खालि होननाय गैयाना। नों मालाबा सानो नामा सोत साला आङो मिरिखौ लायालासिनो बर'खौसो लानांगौमोनलां होननानै? सानलाबाय नोङो थांनाय बाथ्राफोरखो। बिदि सानबाय थाला माने मालाबा नों जेनेबा बेलेग जाथि लानानै गोसोफ्राव एसे माबा मोनसे दुखु मोननाय बायदि आरो औ दुखु मोननाय बायदि गैयालै दं नामा? बिदि गैया। बा जेनेबा नोंनि हिनजावफ्रा नांलाय खमलायबो गैया इदिबो गैया। दिनैसिम जेबो खेबसेबो नांलाय खमलाय गैयाना ओरैबायदि दा गथ' गथाय साबेसे? गथ' फिसाइ सासेल'। फिसाजो सासे ओमफ्राय दा जेनेबा नोंना हिनजावा बर' रोंना रोङा? रोङा एसे एनै। एसे रोङो ओमफ्राय गथ'फ्रालाय? गथ' फिसाजोआ रोङो एसे एनै फिसाजोआ माने 75% रोङो आरो। 75 औ जायगाफोरखौ नुनानै मोजां मोनफैयो आं नै हाजो सेरावबो ओरैबायदि समायना बिबार बागानलै सयथिनोबो आयु ओरैजाय मा दंफां बेफोरलाय गिदिर गिदिरालाय? वेलकाम ना? ओरैजाय माथो बिबार बागान समायना नाङाथार। माने मिरि गामि गेजेराव नोंस्राल' बर' नामालै आदा? माथो ओरैबो मिरि ओरैबो मिरि ना बैसां ना मिरि होनो? बैसां ना मिरि? मिरि होनोब्रा। मिरिसो होनो बैसां होना? बैसां बर'आसो होनसिगोन ओमफ्राय बेलेगफोरा मिरि होनसिगोन आरो। नोंनालाय ओमफ्राय हिनजाव बर'ना हारसा? मिरि। मिरि बबाव लोगो मोनलायनायब्रा? जयरामपुरावब्रा। जयरामपुराव नों होमबा नोंना ओमफ्राय मेन जोनोम जायगाया अबावमोन? आंना बाक्सायाव। बाक्सा हाब बाक्सायाव नोङो बेयाव आरो गगामुगायाव बोरैजाय लोगो मोनलायना बेयाव बोरैजाय? आइमोना दंफैयोमोन नालाय। आदसा ओरैनो जेनेबा बेसेबांसो सनाव फैनायमोन नोंस्रा बेवहाय गगामुगाव? आंना गोसो गैयालै इयो। गोसो गैयाना? नोंना ओमफ्राय जेनेबा हाबा जाना खै बोसोरसो जाखो? 17 बोसोर जाबाय खोमा। 17 बोसोर जाबायना? ओमफ्राय जेनेबा फार्स्ट अबाव लोगो मोनलायनाय जाखो बेफोरबायदि जेनेबा बेलेग जाथिनि हिनजावखौलाय? बिदिनो आरो जयरामपुरावनो दखानाव थांलाय फैलायावनो आरो। लोगो मोनबाय ओमफ्राय बेयावनो प्रेम काहानि ना? बिदिनो आरो। होमबाथ' नों बर' हिसाबैथ' बर'खौ लानांगौमोन ना? बिदिनो गोसोआ इदि बर' मिरिनाय खालि होननाय गैयाना। नों मालाबा सानो नामा सोत साला आङो मिरिखौ लायालासिनो बर'खौसो लानांगौमोनलां होननानै? सानलाबाय नोङो थांनाय बाथ्राफोरखो। बिदि सानबाय थाला माने मालाबा नों जेनेबा बेलेग जाथि लानानै गोसोफ्राव एसे माबा मोनसे दुखु मोननाय बायदि आरो औ दुखु मोननाय बायदि गैयालै दं नामा? बिदि गैया। बा जेनेबा नोंनि हिनजावफ्रा नांलाय खमलायबो गैया इदिबो गैया। दिनैसिम जेबो खेबसेबो नांलाय खमलाय गैयाना ओरैबायदि दा गथ' गथाय साबेसे? गथ' फिसाइ सासेल'। फिसाजो सासेल' आदसा ओमफ्राय फिसाला? फिसाला गैया। दा ओमफ्राय प्लेनिं? गैथ'ला आरो। प्लेनिंबो लाला? लाला। मानोबा? बेनो जाबाय सासेल' जाथारनोसै होमबा सासेल' लाथारनोसै? बेनो थोखाबाय। थोबायबो? आयौ माथो मालायफ्रा मियाफ्रा साथाम साब्रै 10 जन गाहाम खांनो नागिरो। नांला सासेयानो जाबाय। सासेयानो जाबाय? आदसा ओमफ्राय दालाय नोङो बे एखेबारे हाजो सेरावलाय मानोथो थाफैखो एकदम माबाखौ गारनानैलाय? इयावनो थानोसै होननानै थाबाय आरो। इयावनो थाबाय ना नोंखौ हिनजावासो लाबोबाय नामाब्रा? लाबाखै आं गावनो फैदोंबा। गावनो फैदों दा ओरैनो बेयाव नोङो मा मा खेथि बानायो? आं खेथिबो मावा हाजोआव थाङो आरो मेचिन सिन हानो। मेचिन सिनना हानो आदसा ओमफ्राय दा बेयाव जेनेबा मिसिंफ्रा खै घरसो दं दा जेनेबा नों थानायाव? 36 दं खोमा। 36 ओमफ्राय ओरैजाय नोंनिफ्राय हाजोआ बेसे गोजान जायो? आधा किल'मिटार जागोन। आधा किल'मिटार ना मालाबा मैदेर सैदेर फैयो नामा? गैया। फैयाना? हाजो बारनानै हजों दं। ओजों दङ आदसा होमबा नोङो माने ओजों जायगायावनिफ्राय फैनायखौ गोसोआव गैला होमबा? दा जों थांफिननो उन्दैयावनो फैनाय बा उन्दैयावनो लाबोनाय ओजोंहाय फरियालफोर दंना? दङ। थांफिननो गोसो जायोना ओजोंहाय मालाबा? बोसोरनै जाबाय थाङैया। थाङिया नङा जेनेबा बेखौ गारनानै जों थांथारनो? थांला। थांला ओमफ्राय माथो नोंसिनि लामानि कन्डिसना माथो बिराद गाज्रि दा नोंसोर बोरै थांलाय फैलाय खालामो दैज्लांफ्राव? ओरैजाय ओरैजाय अब्लाबो माखासे खंखुर खंखुरफोराव ना अब्लाबो एसे लामानि माबाफ्रा एसे गाज्रि बायदि मोनदां। है लामा दैयाल' प्रब्लेम ओमफ्राय गैया आरो जेबो। ओमफ्राय जेनेबा जयरामपुरखौ इमान मोजां जायगाखौ मानो गारना फैखो? दा बोराय बुरै गैलाबा थांफिनबायबा। आदसा जेनेबा ओंखायनो बोरायाबो गैला। अ आइया थांबाय। औ ओमफ्राय दा ओरैनो जेनेबा नोंस्रा बिदा फंबाय साबेसेमोन? हारसिंल' आंबो नोंबो हारसिंल'खा ओमफ्राय दादैमोनना दङ सानै साथामसो आदसा होमबा नोङो दा जेनेबा बेलेग हारिखौ लानायावबो नोंहा जेनेबा गोसोआव गोजोननाय दं आरो आफसुस गैया आरो आफसुस गैया आरोना ओमफ्राय दा जेनेबा गथ'नि बेलायावथ' दा नों सासेल'सो जाहैबाय दा आरो जेनेबा गथ'खौ जुदि जालाबा मा जागोन दा सोरबा सोरबा बुङो माने जोलैनि हिसाबै सासेबाबो हौवासा नांथारगौ होनना माथो सोरबा सोरबा बिराद दावराव जालाबायो नों बेखौ मा बुंगोन दा? जानायाथ' जायो आरो थेवबो नायनिबा जायो उनाव लास्टआव आरो लास्टआव थेवब्लाबो प्लेनिंआ थागोन आरो आसा थागोन आरो आसा थागोन आदसा ओमफ्राय दा जेनेबा नोंना हिनजावा बर' रोंना रोङा? रोङा एसे एनै एसे रोङो ओमफ्राय गथ'फ्रालाय? गथ'
फिसाजो रोङो एसे एनै फिसाजोआ माने 75% रोङो आरो 75%। दाथ' नोंसोर ओमफ्राय नोङो मिरि रोंजोब्बाय ना? ओमफ्राय नोंसोर हौवा हिन्जाव सानैजों माबायदि भाषा रायलायो? मिरिबो रायलायो हारसाबो रायलायो माब्लाबा बर'बो रायलायो। बर'बो रायलायो आदसा। ओमफ्राय दानो जेनेबा नोङो बे हाजो खाथियावहाय माबोरै थानो माबायदि मोनो? इमान ओरैबो हाग्रा ओरैबो हाग्रा। सान्ति। सान्ति ना? दावराव सावराव गैया नांलाय खमलाय गैया। ओरैबायदि आरो आदसा। दाउ मानि थाखाय ना? आङो नै आदाजोंहाय बे जाहैबाय जोंहा एकदम हाजो सेराव हाजोआ नैबे आदामोननिफ्राय आधा किल'मिटारनि खाथियावनो ना मालाबाफोर मैदेरफोर मोसाफोर गाबबा खोनालायगोन माने ना जायगाखौ माने आंबो फैना बिराद मोजां मोनबाय स्रां स्रांनो आरो खिन्थु बेवहायथ' फ्राय माने मिसिं गोजाखा जेनेबा बेल' जेनेबा बिजामादैसो होनांसिगोन आरो ना नों जेनेबा दा बे नों थानाया सोरनि हाया जेन नोंस्रा बिहावनि ना नों बायनाय ना बिजामा नोंस्रा बिहावा होनाय बायनाय आदसा ओरैनोथ' जेनेबा नोंहा जेनेबा बिब' नोंनि हिन्जावनि फरियालफ्रा बिब' बिनानाव साबेसे? बिसा साब्रै। बिदा फंबाय आरो फंबाय सानै। आदसा फंबाय सानै आदसा आदसा होमबा दा जेनेबा बिहावनि न' खाथियावनो आरोना नोंनाथ' जेनेबा थानाय खाथियावनो गयबारिया आदसा आदसा मालाबा बेफोर दैफोरा माबायदि? दैयाथ' जेबो जायाखै दा जेबो जाथ'वा। जेबो जाथ'वा अब्ला नोङो ओमफ्राय मालाबा बे जायगाखौ आखौ गारना थांबावगोन नामा? थांला गथ' गथाय देरबाय आरो बबाव थांलाबायनो। अबाव थांनो बेबायदि आरोना बेबायदि खोथा जायगाफोरखौ मोजां मोनबाय नङा होमबा? गोसोआबो थाबाय आरो ओमफ्राय दा जेनेबा नोंखौहाय जेनेबा बै जेनेबा नोंनि बिहावा माबायदि अनो? नोंखौहाय जेनेबा बर' बिजामादै होननानै बांसिन अनगोना अना ना खम अनो नामा? फिसाला बायदि सानो आरो फिसाला बायदि आदसा होद नोंलाय आंखौ ओरैसो फोरमायना हरा नङाब्रा नानि उनाव सोंनो हायो दा आदसा बेबायदि आरो ना माने फिसाला बायदि अनो आरो ना आदसा आदसा थिग আছে गोजोननाय थाबाय। ना बेदर लाबाबो एसेबाबो हरफागोन हरबा दोनो आदसा बेबायदि आरो ना थिग एसे আছে असुबिदा जाबाबो एनै रां सां एसे नांगौबा बेफोरखौबो नायो हरो आरो ना बेबायदि खोथा माथो अननायाथ' जथेस्थ' ओंखायनो माने खाथियाव थाफैबाय माने नोङो आरो मा नांगौ मा नांगौ आङो खामानि दामानि ओरैनो हाजो थांबानो मोनखायो जाखायो फैसाया ना हाजिराया बेबायदि आरोखि आङो मा जाहैबाय आदायाबो जाहैबाय फार्स्ट जोनोमा बबेनि बाक्सानि माने आंबो ओरैजाय दसे बेरायनो फैदोंमोन बेरायनो फैनायावनो आंबो माने आदाखौ नुबाय आङो दाख्लै माने खेबसे आं बिथांमोनाव हाबखांबाय आदामोननाव थेवब्ला माने आं आदाखौ बर' होननानै मिथियामोन खिन्थु जोंबो मालाबा हाजोआव थाङो नालाय आं बेयाव दाख्लै खेबसे हाबलांदोंमोन थेवब्ला माने आंहा बेलेग खामानियाव थांनायखाय आं माने भिडिअखौ लानाय जायासै दिनैहाय आं खेबसे मोगा मोगि रायलायनो होननानै आं फैथारबाय आदामोननियाव आदाया जाहैबाय माने दा मिसिं हिन्जाव लानानै एकदम मोजां रायजो जानानै दं आरोखि आरो बेबो जाहैबाय एकदम हाजो सेरावहाय जेबो नङा जेनेबा गावनि गोसोसो नङा होमबा जेराव थायो जेराव थाया आरोथ' आंनिबाबो बेफोरबायदि हाजो सेरावहाय दंफां लाइफां ओरैबायदि ग्रोम ग्रोम माने मोजां एकदम निसान आरोना एकदम सब्द जेबो दावराव गैया जेबो माबा गैया एकदमबारे मोजां आरोखि ओंखायनो आदाजोंहाय एसे रायलायबाय आरो भिडिअखौबो आं नोंथांमोननो एसे दिन्थिबाय नङा होमबा आरो जायगाफोरखौथ' आङो थांलाय फैलायनि अबस्थाया एसेबां मोजां नङा थेवब्लाबो माने बिथांमोनहा गावनि मोजां बिबार बागान बानायना लादों आरोखि नायनो मोजां नुदों आरोखि आङो नै जेरावबो माने बिथांमोनहा नै इयावबो ओरैबो न'आवहाय ओमफ्राय दा नोंसोर जेनेबा बैसां हिसाबैथ' नोंस्रा हिन्जावा नोंखौ बैसांनि न' लुनो होआ आंनि उनाव हानि न' लुयोबा 50-50 बानायदों माने हिन्जावाबो थिनबाय थायो माने बैसां न' लुलु होननानै ओंखायनो लुनांगौ जाहैबाय असुबिदा जायो आरो ओंखायनो हानि न'खौनो बानायबाय आरो बेबायदि आरोना गोजोननाय थाबाय नङा होमबा आङो दिनैहाय नैबे भिडिअखौहाय बेखौनो बानायबाय जे आङो बेयावहाय मानि थाखाय फैदोंमोन जास्ट माने ओरैनो बेरायनो फैनायाव आदाखौ नुबाय आङो माने आदायाबो सम सम खामानियाव थांबाय थायो नालाय ओंखायनो आं लोगो मोनगोन ना मोना बिनि सायाव आं दा आदानाव फैगोन होननानैबो फैयाखैमोन आङो ओरैनो जास्ट ओरैनो बेरायनोल' फैदोंमोन आदाखौ नुनायखाय आं हाबबाय ओमफ्राय बेखौनो आं नोंथांमोननो एसे दिन्थिबाय आदाजों रायलायनानै बेनिफ्राय आङो दिनैनि नैबे भिडिअखौहाय बयखौबो आंनि नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय बयखौबो आङो आंनि अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय जोबनायाव आरो नोंथांमोनहा जुदि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो आरो नुनानै माबायदि सानखो बेखौथ' आंथ' मोजां मिथिला थेवब्लाबो नोंथांमोना जुदि हायोबा मोजां कमेन्ट मोनसे लिरना हरदो आरो जुदि हायो मोजां मोनदोंबा हाजासे शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे आंबो नोंथांमोननि अननायावनो दिनैसिम बेफोरबायदि भिडिअ बानायनानै जाहाथे आरोबाव बेफोरनो गोजौआव थांनो हायो आं बेखौनो बयनिसिमबो खावलायबाय आरोखि बिथांमोननिखौ लांगोनाखौ एसे दिन्थिलांनोसै मोजां माने डेक'रेसन बानायदों बिथांमोना लामा बेयाव आरो सोब फुल बागान गोजा ओमफ्राय बेयो मा मन्दिर गिर्जासो नायो गिर्जा आदसा नोंस्रानिनोखा नामा इयो ना
आदसा इस्रानि माने रायजोनि आरो रायजोनि गिर्जा आरोना आदसा आदसा ओमफ्राय बे हाया नोंसिनियावनो गोलैयो गिर्जाया आंना ओरैसो जेनेबा खावसे खावसे आरो आदसा आदसा